Biskani chongmarino naharei joining rumani mangpili kasai phekya tini pha salo Bhagwan Chaudhari Kamio bodol Yakarwi obahaino ketal halok manjulaimani mangpili kasai phekya 11 family test putar BJP Bana Romkha Mondol President Nirmalni Yakromoi joto lukurokno Ini segamba Bhagwan Chaudhari para ni sing saimano Chaudhari ko eba khaba sini Bidhan Sabha Khetre Romkha 12 ni 4 number booth center ar Sosajita Jila Parishad Khetre Romkha sini 17 ni 5 number booth center rama singo jagao ini sini local network ni bisunti khainai sing borok arrange khai ton song bisunti singo jaga 11 poribar ni 33 booter sing ini borok total babe halak manjo khaika borok no sini Bharatiya Janata Party tagarla mandam komjin bhakti khaine borok no bukhabai एकदम खाखुलावगैना बरंना जों हामबाय जानोगै जों बरं लामसगैना हारका ओंखाय जों जतन साइमानो जों दीर्घ दिन रमैनाय माने अ एलाकाराव गोबां मा समाव डेभलपमेन्ट नि सार्टेव कक साइकेलां थांगासिनो जे लोकेल जरा नेतृत्व खायनाय जे आन्चलिक पार्टी खायनाय हाइफानो लोकेलनि जे सामु हुमुरावनो नायकुलनानि बागैनो साता चाखा जाया नायनानि बागैनो केबो खायनाय गै नायनाय गै जों अजागा तिनि जे कक साइमेन बिसिनि खायनाय अ एलाकाव जों गोबां मा उन्नमुलक सामु खायजानाय दं डेभलपमेन्ट सामु खायजानाय दं आर सुनो जागा हानि कक जातिनि कक सावने सुनो सब सावनो सुनो बन्चित बा लामा कररै तमन जों अब अकंनो जों साइमानो अ जागानि थेके बरक तिनि जेमन कताल बाबे सिनि मुदिजिनि याकनो रागरान बागैने सिन त्रिपुरानि प्रोफेसर डॉक्टर मानिक साहाजी वर्तमान मुख्यमंत्री याक रागरान बागैने बरकतिनि संबाय हालकतलबाय मानजु फामि बागै बरन बेलाय हामबाय जानोगै सोंथिनो जागा जयनिं प्रोग्राम खायलाय सार फायनो बागै सिनि नखला पास बरनो न आं बो हामसा जों बो हालकतल मानजु बाय बेलाय हामबाय अब जों हायखनो ताखौ बुखौ माथां जों बोद्रि नेलेखानिया 15 दिन के 15 आबु बोंनि 15 दिन के 15 बोंनिया सिनखुनो हांग्राय लांमाया सिनि हांग्राय लांमा दावानि सार बुजुबायखा आरो जों थांनायसै खारि आसम ककबायखा नि खाबाय खुबाय जे संगतन खाय बेलाके मुख तो फाय अच्छा हम बाय तो बोइदन सार